आं सिगांनि लोगोनो खेबसे फन खालामनि र' लकडाउनाव एकदम खबरखौनो लानो मोनथाराखै। सोरबा फन हरलायबाय। हेलौ नोंथां। या फैयाखै दिल्लीनिफ्रायनो फैनो हायाखै लकडाउन खायनो। नोंथां नोंनिया मा खबर? मोजां आंनियाबो खबरा। होनब्ला फिसाज्लाया मा फरायगासिनो दङ? फिसाज्लाया इन्जिनियार फरायगासिनो दं। नोंथां आंनो बिहामजोनिबो गोनांथि जादों। लकडाउननि थाखाय नागिरनो हायाखै। नोंथांनि मासि सोरबाफोर मोजां सिख्ला दंब्ला एसे खबर हर। दंनायालाय दं आंहानो सासे फिसाजो। नोंथाङा जुदि पसन्द जायोब्ला आंहा जेबो बुंनांगौ गैया। बिदिब्ला मोजाङानो जाबाय। फैगौ सप्तायाव आंनि फिसाज्लाखौ लानानै नोंथांनि न'खराव आलासि जाहैगोन। दे बिदिब्ला मोजाङानो जाबाय। नोंथां दोननोसै नामा? दे दोनदो। दाखालिनि सिख्लाया जोबोर समायनाथारमोनलै। बिनि मबाइल नाम्बारखौ मोनब्ला जोबोर मोजां जागौमोन। आं जुदि बिनि मबाइल नाम्बारखौ लाबोनो हायो आंनो मा होगोन? 300 गुन। जानो नङा 500 नांगौ। जागोन। नै फैनो दं। थां लाना फै। जागोन। बेनो ना रसलाय? मा जाखो आदा? नोंनि मबाइल नाम्बारखौ बै आदानो नांगौ नों। र' होनब्ला। थेंक इउ। जागोन दे आदा। सोमखोर बेले फास माल তাৰপিছত নাম্বাৰ। আরে লো না। নাম্বার দি নাম্বার। ফোন নাম্বার কত লানে লাবাই रो माबा आं मुखुनखौ जेलाबो गासै फन खालामनायनि र' फन फैदों। हेलो मिया फन नाम्बार लानाया। मा खबर? मोजां नोंनियालाय? आंनियाबो मोजां। नोंनि मुङा मा? मुङा सोमखोर नोंनियालाय? आंनि समायना। आंनि मबाइल नाम्बारखौलाय मानो लाखो? नोंजों आंहा गोबां खोथा रायलायनो लागा दं। गाज्रि मोनाब्ला ताना 10 बाजियाव सनापुरनि कारफालाव फै। हागोन सोमखोर, मानो हाया जानो। दे होमब्ला ता लोगो मोनसिगोन। फैबाय नामा समायना? सोमखोर। होमब्ला मिथिं।
समायना बेयावनो जिराय। जागोन दे। सोमखोर मा बुंनांगौ दं बुं। आं खोथाखौ माबेनिफ्राय जागायजेनगोन हमनो हायाखै। मा खोथा दं होनब्लानो जायोना आं जेबो गाज्रि मोना सोमखोर। बेथ' मुना दे मा बुंनांगौ बुं। समायना आं नोंखौ मोजां मोनो नों गनायगोन ना? औ आंबो नोंनो बे खोथाखौनो होननो नागिरगासिनो दंमोन। होमब्ला नों राजिथ'? औ जागोन मानो जाया जानो। समायना आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु सोमखोर। सोमखोर समाबो जाबायथ' थांनि। थांनोसै। मा जाखायो? इजा फैदे। मा जाखायो? फिसा नोंनि बिफानि सिगांनि लुगुमानियाव आलासि जाहैनि। जागोनलै। थांब्ला ओंखारहै आंबो ओंखारनि। जागोनलै। फै फिसा दरजाखौ मोजाङै मारना दोन। जागोनलै। फिसा बेनो फिसानि न'आ गेटखौ खुलि। आलासि दं। माहाजोन आलासि दं। नोंथां सफैबाय। फै सिङाव फै। खुलुमबाय नोंथां। जागोन दे फै जिरा फै। समायनाय ओजों फै आलासि फैदों। मादैसो खुलुमबाय। जागोन फिसा। हेलौ। हाय फिसा थां सा लाना फै आलासिफोरनो। जागोन आफा। नोंथां बेनो आंनि नायल' जायल' सासेल' फिसाजो। आंहालाय फसायखाबाय नोंथांनि फिसाजोखौ बिहामजो खालामनो। आंहालाय जेबो बुंनांगौ गैया नोंथाङा बिहामजो होनना फसायखाबायब्ला। फिसा नोंहा माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? आंहा जेबो बुंनांगौ गैया। आइनि पसन्दना आंनि पसन्द। होमब्ला फैगौ सप्तायैनो रिं सेरिमनिखौ खालामनायानो हामसिगोन नामा? दे बिदिनो जाथोंसै नामा? दे जागोन दे। लों मादै। जागोन दे। नंगौ नोंथां। जागोन दे। फिसा गयखौ लाबोलाय। जादों मादै गयखौ। जागोन दे। गयखौ जा नोंथां।
दे होमब्ला खोथायाथ' बेबायदिनो जाबाय बेदिनो जाथोंसै दे होमब्ला नोंथां थांनोसै र' फिसाजोखौ लिंहरनि आं समायनाय ओजों फैला आलासिया थांसै नु होमब्ला नोंथां थांनोसै नामा दे खुलुमबाय खुलुमबाय फिसा खुलुम जिउ गोलाव जाथों फिसा जिउ गोलाव जाथों फिसा नोंबो खुलुम जागोन आफा दे फिसा जागोन दे एसे था दे नोंथां था फिसा जागोन मादै था दे फिसाखौ Kabe lu kabur. जागोन दे Lebai yang ada nih. Bisa. Nung bis kila ko mama di nuku. Bukan itu nggak? Humla nung pusun tuh dadung na. Satu nggak? Deh humlang nungi bifana kinta ono sih. Satu nih. Pon kuno ordo nih ram. Hello. Kamu bifa. Mujang na kubura. Angnya bu mujang. Nungni sigang ni lugu ni pisa juko beham ju nailani fuybai. Aru pisa jalayabu kosondo jadong. Bini bifayabu horno raji. Nung ma bungo. Jagon de? De bidibla fuyko soptayau. Tingsiri munikau kanuna fuysigon. जेब्ला लकडाउना खुलियो अब्ला नों न'आव फैब्ला बे हामजोनि मोखांखौ नुफैसिगोन दे फिसा मा आफा मिया फैनाय सेंग्राजोंनो नोंनि जुलिखौ थि खालामनाय जाबाय आफा आं दा नोंथाङा फिसा फैगौ सप्तायावनो नोंनि रिं सेरेमनिखौ खानोनो फैसिगोन नों थाङाब्ला आंनि मान सनमान जाजोबगोन नों फिसा आंनि सिगांनि लोगोनि फिसाज्ला सेंग्राया मोजां दा बियो इन्जिनियार फरायगासिनो दं फिसा हेलो सोमखोर आफाया आंनि जुलिखौ गुबुन सेंग्राजों थि खालामबाय नों थाबैनो फै फुखुरि जिङाव आं थांगासिनो दङ Oi, Subro. Oh, ini Subro ada nih juga. Subro itu lain dong. Sana nih. Oh, Mazon, hak no kon lay sung maban tu. Mana dong Mazon, समायना सुरबा सेंग्रा दुलाइन मारदा दं बै पुखुरि जिङाव माजन एग्रे मुखुं जोंखौ रायलायगासिनो दं oh bidishi buyu थां सेंग्राखौ बुनानै आंनि फिसाजोखौ लाना फै मनाखौ हरं न Oh, Mazon, थां bukan थां apa nih? थांला बुखुरि Tuh, perut sini oma bentuk ini meja kau dah hendak diri kau mak deh. Oi, malah nungguin ya, Evo. Malah.
खोनानो मोनदों मान सनमान जाजोब्बायनो आंनि नोंखौ थां रुमाव गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ आं पागला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आं पागिलि जागोन जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आंखौ मोनाब्ला रजे नों अब्ला मा खालामगोन मोजां मोननायनि मिजिं गथाला गोरबो बिखायाव सौग्रावबाय थायो साना सोनाबथिं ओंखारबोथों थेवबो नों आंनि जाथारथों बुहुमा बेलथायो बेलथायलांथों आंनिनो जाथारगोन नों अनफावरि नों अनखर नों होदावरि नों एमब्रा एमब्रा उफेले उफेले गाबबाय थागोन खुलुमै खुलुमै बिबाय थागोन खुद्रि खुद्रिनानै मन्दिर मस्जिद गिर्जायाव नोंखौल' मोनथारथों गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आंखौ मोनाब्ला दहाय बियोदि मा जानांगोन बिमा बिफानि होआ हरा बिखाखौ बावहोदों खुगाखौ बेखेवाखै साला हौवा नों आगान सुरगोन दुखु दाहाखौ आंसो सहायनांगोन फुलुं बोथोरनि दै गुथोन आंनि गोसोखौ माजों हमथानो सोरजिगिरिनाव आं आर'ज
सानखांबाय थायो साननायनि मिजिंआ जाफुंथारथों जाफुङाब्ला आवा फावा आं जानानै थानांगोन खुद्रि खुद्रिनानै गावखौनो आं हारसिङै फैमाल दा खालाम गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ आं फागोला जागोन आं जावलिया बोरगोन गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ आं फागिलि जागोन आं फागोला जागोन आं फागिलि जागोन आं जावलिया बोरगोन थानो होनाय नङा आं बेहाय नों बैहाय सानैजों गावस्रानाया दुंब्रुद मोदैनि थरथिंजों गोरान बालाहामा सिदोम जाला सिगांनो जुदि मोजां मोननाय दं होनना मिथिब्लामोन आं बे इन्जिनियारनो हरनाय नङामोन ना आंनिनो भुल जाबाय